दे हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय ओमफ्राय दिनै जों जयैनो हाबा जानो थांनो ओंखारदों न' खाथि गामि खाथियावनो न'खौ गारबोबाय जोंनिखौ ओमफ्राय नै बयबो थांसै ज'नो बोथिसे जानानै फैनोसै मोनाखानोसै स्वेटार जोमासै नों स्कार्फफोरसो लाबाय गोदो जोंहा मामामोन दानाय ओमफ्राय बियो एमब्र' एरहोनाय जाद जाद बुंखायो स' एमब्र'दारि थांबाय थानि नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन हाबायाव थांनानै डाटे और बाकी न जमिया खिनाने ले जानिया है बाबू तेरे मेहरा विचो तेरी लाडो परदेसड़ होई ब्लगाव मोनफैलायबायनो नायदे बयबो जोबजासिम नाय किर'नाजों गामियाव हाबा जानो फैदों आरो लोगो मोनलायबाय लोगो मोननानै भिडिअ लालायबाय ओमफ्राय नै बियो आंनि लोगो नमिता माबानि दैफांनि नमिता दैमानि मोजां मोनबाय लोगो मोननानै जाखांबाय ओमफ्राय थांनोसै आरो मा जाखो नोंलाय दालि ना अनला दालि जाबाय ओमफ्राय ना अनला जायाखै अनलायानो खथ'मोन जायासै अनला बेलाथि अनला दे ओइ गुथालजों ला भिडिअ ला होनदों गुथालजों दङ दंनायालाय हर नङाबा जों केमेराखौनो लाना थांसै लानानै खारगोन नामा टाइम मोन दे लानबा सानैजों भिडिअ लानबा होनदों आरो भिडिअल' नुखाबाय दं माथो नङा नोंसोर सानैजों लानबा होनदों आरो जों किरण आगै गुथाल हाथाया साइसनिथार बिनिया मिनि ओहो होमबा बोराब मिनि जाबाय दे सम मोनबा हरनाय जाबाय